खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ मोनसे सोमोनांथाव जाथाय सिनेमायाव जेरैबादि दिन्थियो मोगथाङावबो दिन्थिनो नाजादोंमोन सासे सुबुङा कारनि बकेटआव गाखोनानै थांबाय थानाय समावनो पुलिसनि नोजोराव गोग्लैयो स्पाइडारमेनआ बे सोमोनांथाव जाथाया जादों दिल्लीनि द्वारकायाव सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दिल्ली द्वारकायाव स्पाइडारमेननि खसाब गाननाय सुबुङा कारनि बकेटआव गाखोनानै थांगासिनोमोन नाथाय थांबाय थानाय समावनो स्पाइडारमेननि गारिखौ लाखिनानै सालान दानो दिल्ली पुलिसा नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव फिन मानसि बुथारनाय जाथाय क'क्राझारनि शान्तिनगराव गावनि बिबोनां आरो बिखुनजोखौ खास्रि बिस्रि बुथारदों बिजामादैया दतमानि थागिबि मानब साहा मुंनि सासे दुथाङा फुंबिलिनि 5 रिंगासो समाव बिमा आरो फिसाजोखौ गोबौ हाथियारजों बुथारदों क'क्राझारनि शान्तिनगर वार्ड नाम्बार 3 नि थागिबि कल्पना मालिक आरो बिनि फिसाजो देपसिका मालिकखौ बुथारदों ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला कल्पना मालिकनि देरसिन फिसाजो दीपिका मालिक आरो मानब साहानि गेजेराव डाइवर्स जाबायमोन डाइवर्स जाखांनायनि उनावबो गावनि बिसि दीपिका मालिकखौ लांफिननो नाजाबाय थादोंमोन मानब साहाया नाथाय गोबां नाजासेयावबो गावनि थांखिखौ जाफुंसारनो हायैयाव जोबथायाव बिखुनजो आरो बिबोनांखौ बुथारदों मानब साहाया मिथिनो मोननाय बादिब्ला जुलिनि उनावबो मानब साहाया गुबुन आइजोजों सोमोन्दो लाखिदोंमोन जायनि जाहोनाव दीपिका मालिकआ फिसायखौ नागारनानै न'आव फैफिनदोंमोन आरो सानैनि गेजेराव डाइवर्स जादोंमोन दायो कल्पना मालिक आरो फिसाजो देपसिका मालिकनि जिउ गैयै देहाखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव लानानै थाङो बुथारग्रा बिजामादै मानब साहाया दायो खारखुमानानै दं दीपसिका मालिक आरो बिखुनजो कल्पना मालिकखौ गावनि असे बिजामादैया बुथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों सोमोनांहोदों क'क्राझार पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि क'क्राझार शान्तिनगराव सोमजिनाय खास्रि बिस्रि जाथायखौ सानजा क'क्राझार जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया न'आव थांनानै सुलाद लाहैदों थामथि खौराङाव दङ गसाइगावआव गान्जा जब्द खालामदों गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार डेकानि दैदेननायाव आरो सिमलताबु पुलिसनि हेफाजाबाव हर गेजेराव 27 नं माहारियारि राजा लामायाव आसाम बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुराव सिग्रोमनानै सालायगिरिजों लोगोसे 402 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हायो जब्द खालामनाय ट्राकनि नाम्बारा HR 46F4203 आरो ट्राकनि सालायगिरिजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हायो ट्राकनि सिङाव थानाय आन्दोनि खथानिफ्राय 402 किल'ग्राम गान्जा बोखांदों सिखावै लाबोनाय कन्टेनारा गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांगासिनो दंमोन होनना मिथिनो हादों ब्रैथि खौराङाव दङ आइ दैमायाव गोथै सह बोखांदों बङाइगाव जिल्लानि मानिकपुरनि बान्द्रा आइ दैमायाव गोथै सह बोखांनो मोन्दों बोखांनो हानाय गोथै देहाखौ चिरां जिल्ला बिजनीनि सन्जीब साहा होननानै सिनायथिनो हादों बाथि खौराङाव दङ भारतारिफोरा मोन 58 गुबुन हादरनि थावनिफोराव भिजा गैयालासे दावबायहैनो हासिगोन हेनलि पासपोर्ट इन्डेक्स 2024 आव भारतनि पासपोर्टआ 82थि सारियाव जायगा मोन्दों दानिया सासे भारतारि पासपोर्ट बाहायगिरिया फारियै इन्ड'नेसिया मालदीव मालयेशिया आरो थाइलेन्ड बायदि मुंदांखा दावबायग्रा थावनिफोराव भिजा गैयालासे दावबायनो हासिगोन द'थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय चिरां जिल्लानि बिजनीआव साख्रियाव जइन जानो गोनां सासे लाइमोना अबथिरायै जिउ गोमायो दैयाव गबनानै अबथिरा जिउ गोमादों बिजनी अक्सिगुरि आमगुरिनि किशोर बर' मुंनि लाइमोना कलाराम बर'नि सासेल' फिसाज्ला किशोर बर' मुंनि लाइमोना आइबिआव साख्रिनि थाखाय जइन जानो गोनांमोन फैगौ 27 आगस्तआव साख्रियाव जइन जानांगौमोन किशोर बर'आ नाथाय जोबोद दुखुनांथावदि दैयाव दुगैनो थांनायावनो लाइमोना अबथिरा जिउ गोमादों मिथिनाय बादिब्ला बुधबारखालि बेलासि समाव बिजनी बर' बाजार आस्राबारिनि स्लुइस गेटआव लोगोजों दुगैनो थांदोंमोन रोंगौथि गोनां लाइमोननि अबथिरा जिउ गोमानाय जाथाया ओनसोल नाङै दुखुनि साया साग्लोबहोदों लाइमोननि अबथिरायै जिउ गोमानाय जाथायनि आबुं बाथ्राखौ भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो मैया बिदिनो जोङो 3:30टासोआव आमाया आंखौ माने लोगो लाहरदोंमोन आरो दुगैहैनो होननानै ओमफ्राय बिदिनो आं गगा मोननायखाय आं थाङा दुगैहैया बिदि होन्दोंमोन ओमफ्राय अब्लालाय जोङो फुटबल आन्डार 30नि फुटबल माबा नायसै बिदि होन्दोंमोन आरो खेला नायसै होन्दोंमोन ओमफ्राय दाना आंखौ लेंहरबाय जों बलांगुरिजोंसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसिनि न'थिं थांनानै दाना आमाया गामसा गाननानैसो ओंखारदों आरो गामसा गाननानै ओंखारनानै दाना ससे फैबाय बियो ससे फैनानै बे दाना गामसा थफ्ला लानाया बेयाव ससे गबोखादोंमोन आरो बे गबोनानै दाना फैबाय दाना सासे सिलबारियाव आयं दं आरो बे आयंनाव आंनि बाइकखौ दोनबोबाय ओमफ्राय आमाइनि बाइकजों जोङो गंसेनो फैबाय दाना फैनानै बर' बाजार मोनबा सासे लोगोनो बियो फन हरदोंमोन आरो बे गानदीप दैमारि नामा बेनो फन हरदोंमोन बे फन हरनानै दाना नोंसोर अबेसिम मोनखो जाबाय दाना
बियो होनबाय जों फैग्रोबाय नै नोंसोर फैदो होनबाय दाना जों बर' बाजारनिफ्राय फैबाय बिदिनो फैनानै जों बेयाव सफैबा 4:30सो जाबायमोन आरो 4:10 बा बिदि एक्जेक्टखौ मिथिला दाना बिदि समाव ओमफ्राय दाना आं बै आमाइनि लोगोखौबो मिथिया सिनायामोन आरो दाना आंखौ आमाया बुंबाय नों बेयावनो थाथ' दामाय नों दुगैयाब्ला बिदि होननानै ओमफ्राय दाना बियो लोगोजों दुगैनो थांबाय ओमफ्राय नालाय आं दसे माबायाव दंफां सायायाव बिदिनो जिरायनानै नेथ'बाय आरो मबाइल नायथ'बाय बेयाव मेरला मानसि दंमोन नालाय आंबो बोरै खेल लानो हानो माने लोगोबो दंफायोमोन लोगोफोरनो माने बेलेग जायगानि मेरला दुगैफैयो बेयाव गामिनिबो दं माखासे उन्दैबो मेरला दङ बिदिनो 30-40 जनसो जागौमोन आरो बेयाव दुगैनाया बेसे समाव जानाय बेयो बिदिनो 4:30 बिदियाव 4:30निफ्राय 4:30 बेफोर बिनि गेजेराव जागोन आरो ओमफ्राय बिदिनो दाना माखासे मानसिफ्रा थांबाय नालाय मानसिफ्रा सेंनायखाय आङो दाना मानसिफोरनाव सोंबाय इदि फटक देखायनानै नैबे आमाइखौ नुदों नामा होननानै आं आमाइ जायो जों सानैजों फैदोंमोन अबाव थांखो गासिबो लंपेन्ट गस्ला मबाइल बाइक आंनाव दंजोबो बिदि होननानै ओमफ्राय दाना सोंबाय बिसोरबो मिथिया दहायथ' नुदोंमोन अबाव थांखो सोरजों फैनायमोन बिदि जाबाय आंनाव सोंबाय ओमफ्राय बिसोरबो सोरनावबा सोंहरबाय ओमफ्राय सोरबा नुदों होनबाय सोरबा नुवाखै होनबाय बिदि सिनायलाया नालाय ओमफ्राय दाना बै गानदीप दैमारियाबो गावहा फैनानै बेखौ नुयिनि टिउसन दं होननानै थांग्रोदों जाहैबाय माने नागिरासै माने खिथायासैबो बियो आमाइया बेथ' साख्रि एपइन्टमेन्ट मोनबायमोन आरो